है, शक्ति है, भक्ति है, ज्ञानी है। खुलुमबाय, आं उदांस्रि बर' दिनै आरो गोदान रादाब नुजाथिफैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों गिबि मन्त्रि नरेन्द्र मदिया दिल्लीयाव एनसिसि आरो एनएसएस भलुन्टियार्सफोरनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लायो। बे हाबाफारियाव एनसिसि आरो एनएसएस भलुन्टियार्सफोरा रानी लक्ष्मीबाईनि जिउनि जारिमिनखौ गोख्रोङै मोसाना दिन्थियो। देश की दीवानी है, खूब लड़ी मर्दानी, वो तो झांसी वाली रानी है, झांसी वाली रानी है। खूब लड़ी मर्दानी, वो तो झांसी वाली रानी है, झांसी वाली रानी है। गिबि मन्त्रि नरेन्द्र मदिया राष्ट्रीय बाल पुरस्कार मोननाय गथ'फोरजों लोगो हमो। गासै देरहानो हानाय गथ'फोरा गिबि मन्त्रि नरेन्द्र मदिखौ लोगो हमनानै गोजोननाय मोन्दों होनना फोरमायो। I felt very happy when I met with our Honorable Prime Minister Modi ji, and he appreciated me so much and supported me also. प्रधानमंत्री के मिलने के बाद मेरे को बहुत अच्छा लगा, बहुत खुश हो रहा है मेरे को। गिबि मन्त्रि नरेन्द्र मदिया एनसिसि आरो एनएसएस भलुन्टियार्सफोरखौ बिबुंथि होयो आरो बिसोरजों बाथ्रा सावरायो। मुस्रि मदिया बिसोरखौ बुङो, नोंसोरनो आंनि थाखाय गिबि गाब होनना, नोंसोरनो बुहुमाव दिन्थिनो हानाय गोहो दं होननानै बिथाङा फोरमायो। आरोबाव सरकारा जोंनि युवा लोगोफोरजों आगानजों आगान थाना खामानि मावगासिनो दं होननानै बिथाङा फोरमायो। यही समय आपका और देश का भविष्य तय करेगा। आपको अपने संकल्पों को मजबूती देनी है ताकि विकसित भारत का लक्ष्य हासिल हो सके। आपको अपने ज्ञान का विस्तार करना है ताकि भारत की मेधा दुनिया को नई दिशा दे सके। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों। For more updates, subscribe to our channel, click the show links and enjoy watching the videos.